BTR आव दा दसे राजखान्थि बिथिंखौ लानानै गोबाङैनो दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दं आरो बेखौ लानानैनो एबा फैबाय थानाय जा BTC काउन्सिल बिसायख'थि बे BTC काउन्सिल बिसायख'थिखौ नोजोर होनानै BP बा UPPखौ सोंखारिदों UPPआ BPFखौ सोंखारिदों बिनि गेजेराव आरो BJPनि गेजेरावबो गोबां दान्थे बिदान्थे ताइ बे समाव रिहन दैमारि थामहिनबा BPFनि सासे गागि राजखान्थि दैदेनगिरि रिहन दैमारि बिथाङा बे समाव आथिखालनि जा प्रमोद बर'नि सरकार बे 5 बोसोराव मा खामानि मावनो हादों मा हायाखै बेखौ लानानै बिथाङा अजद दैखांदों। रिहन दैमारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला BTR आव लांदां जानानै थानाय जा साख्रिनि मासि बे साख्रिनि मासिखौ आथिखालनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि खुंथाय सरकारा मोनसेबो साख्रि होनो हायाखै आरो BTR आव लांदां जानानै थानाय मासिफोरखौ रायजो सरकारासो इन्टारभिउ खालामै सोहरगासिनो दं BTR आव सोहरगासिनो दं होननानै अजद दैखांदों रिहन दैमारि बिथाङा आरो रिहन दैमारि बिथाङा अजद खालामबावदोंदि जे प्रमोद बर' सरकारा बे 5 बोसोराव मोनसेबो लाइमोनफोरनो साख्रि होनो हायाखै लोगोसे इयुनावबो प्रमोद बर' सरकारा साख्रि होनो हाया होननानै बे समाव अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला राजखान्थि बिथिङाव दान्थे बिदान्थे खालामनायनि गेजेरजों आथिखालनि प्रमोद बर'नि सरकारखौ लानानै माबायदि बाथ्राफोरनो जों रिहन दैमारि बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोंना लादिनि ना इतिमध्येতো আমার 4-4টা বছর পার হয়ে গেল প্রমোদ বড় ডাঙরিয়া সরকার কৰাটো গতিকে 4-4টা বছৰত তেওঁ এজনে চাকৰি দিব নোৱাৰিলে আগ্ৰামা মহিলাৰ দিনত যিসকলে চাকৰি পাইছে তাৰ পিছত BTC চৰকাৰে দিয়া কোনো চাকৰি তেওঁলোকে দিব পৰা নাই আজি তাৰিখত BTC চৰকাৰে তেনেকৈ চাকৰি দিয়া ইণ্টাৰভিউ তেওঁলোকে আনকি কৰিব পৰা নাই BTR ইয়াৰ ইণ্টাৰভিউ পাতি আছে আমাৰ ইয়াত যিমানখিনি পোষ্ট খালী হৈছে অসম চৰকাৰ ইণ্টাৰভিউ পাতি তাত তেওঁলোকে ফিলআপ কৰি আছে গতিকে UPPL চৰকাৰ কোনো ধৰণৰ চাকৰি দিব পৰা নাই আৰু ভৱিষ্যতে তেওঁলোকে নোৱাৰিব কাৰণ তেওঁলোকৰ হাতত সময় নাই BTR आव दा दसे राजखान्थि बिथिंखौ लानानै गोबाङैनो दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दं आरो बेखौ लानानैनो एबा फैबाय थानाय जा BTC काउन्सिल बिसायख'थि बे BTC काउन्सिल बिसायख'थिखौ नोजोर होनानै BP बा UPPखौ सोंखारिदों UPPआ BPFखौ सोंखारिदों बिनि गेजेराव आरो BJPनि गेजेरावबो गोबां दान्थे बिदान्थे ताइ बे समाव रिहन दैमारि थामहिनबा BPFनि सासे गागि राजखान्थि दैदेनगिरि रिहन दैमारि बिथाङा बे समाव आथिखालनि जा प्रमोद बर'नि सरकार बे 5 बोसोराव मा खामानि मावनो हादों मा हायाखै बेखौ लानानै बिथाङा अजद दैखांदों। रिहन दैमारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला BTR आव लांदां जानानै थानाय जा साख्रिनि मासि बे साख्रिनि मासिखौ आथिखालनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि खुंथाय सरकारा मोनसेबो साख्रि होनो हायाखै आरो BTR आव लांदां जानानै थानाय मासिफोरखौ रायजो सरकारासो इन्टारभिउ खालामै सोहरगासिनो दं BTR आव सोहरगासिनो दं होननानै अजद दैखांदों रिहन दैमारि बिथाङा आरो रिहन दैमारि बिथाङा अजद खालामबावदोंदि जे प्रमोद बर' सरकारा बे 5 बोसोराव मोनसेबो लाइमोनफोरनो साख्रि होनो हायाखै लोगोसे इयुनावबो प्रमोद बर' सरकारा साख्रि होनो हाया होननानै बे समाव अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला राजखान्थि बिथिङाव दान्थे बिदान्थे खालामनायनि गेजेरजों आथिखालनि प्रमोद बर'नि सरकारखौ लानानै माबायदि बाथ्राफोरनो जों रिहन दैमारि बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोंना लादिनि না ইতিমধ্যেতো আমাৰ 4-4টা বছৰ পাৰ হৈ গ'ল প্ৰমোদ বড় ডাঙৰিয়া সৰকাৰ কৰাটো গতিকে 4-4টা বছৰত তেওঁ এজনে চাকৰি দিব নোৱাৰিলে আগ্ৰামা মহিলাৰ দিনত যিসকলে চাকৰি পাইছে তাৰ পিছত BTC চৰকাৰে দিয়া কোনো চাকৰি তেওঁলোকে দিব পৰা নাই আজি তাৰিখত BTC চৰকাৰে তেনেকৈ চাকৰি দিয়া ইণ্টাৰভিউ তেওঁলোকে আনকি কৰিব পৰা নাই BTR ইয়াৰ ইণ্টাৰভিউ পাতি আছে আমাৰ ইয়াত যিমানখিনি পোষ্ট খালী হৈছে অসম চৰকাৰ ইণ্টাৰভিউ পাতি তাত তেওঁলোকে ফিলআপ কৰি আছে গতিকে UPPL চৰকাৰ কোনো ধৰণৰ চাকৰি দিব পৰা নাই আৰু ভৱিষ্যতে তেওঁলোকে নোৱাৰিব কাৰণ তেওঁলোকে